उदां जानांगौ होननानै बुंदोंमोन बे सरखाराव दानि सलिथ सरखार जानायाव नाथाय गासिबो जोंहा हाग्रा बंग्रा थाग्रा एनडिबि फिसाफोर गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। आसामा गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै दाजानाय मोनसे रायजो। बिनिनो गेजेराव बर' एबा एसटिआ बिनि थागिबि। दा बर' हारिया गावनि थामोनथानि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन डिमान्ड खालामबोदों, जेरै रमान हांखो, बडलेण्ड, उदियासल बायदि बायदि। बै बायदि बायदि डिमान्ड खालामनायनि गेजेराव बर'फोरा गोबां खैदां खैफोदजों जुजिबोनो गोनां जादों। नाथाय बर' हारिया रावबो हारिजों अनसायजाग्रा नङैखाय, मुगैजानाय हारिखाय गाव गावनि खैदां खैफोदखौ गाव गावनो सुस्रांनानै लानो गोनां जादों। बिनिनो बबेयाबा सुस्रांजादों, नाथाय बबेयाबा सुस्रांनानै लानो हायाखै। माखासे मानिखौ जों इसोरनि आखायाव गथायनानै होनो गोनां जादों। नाथाय दिनैनि समावबो बे जोंनि खैदां खैफोदा जोबनानै थाङाखै, अदेबानि बारायदोंसो। दा जाय जोंखौ हारि अनसायनो फोरोंबोदों, जाय जोंखौ दाव दाव अनसायबोदों, दाव दाव जोंखौ फोरोंबोदों, बै सुबुङाबो दिनै गावनि हादरनि सिङावनो गलाम बैनांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दं। दा बै जोबथेसालियाव थानाय गेदेमानि गजानायनि थाखाय बिजिनिनि रानीघाट होननाय जायगायाव माखासे गेदेमाफ्रा, माखासे धोरोमियाफ्रा थांनानै फुजा हैदों। लोगोसे बुंबावदों जोंनि जथाय सरकाराव थानाय इउपिपिएल सरकारा जाहाथे जोंनि बर' हारिखौ गोदाव सोराव खालामा होननानै, मोजाङै सालायलांनो हागोन होननानैबो फुजा होनायखौ जों नुनो मोनदों। गोलाव खालामालासिनो नायलांदोनि फैदानिया। फुजा होनो फैनायनि जाहोना जाहैबाय दा आथिखाल जोंनि बर'फोरनि गोबां सम सान्दुं अखा मिथियै हाग्रा बंग्रा थाखुमा थाखुमा बर' हारिनि थाखाय जिउयै माहामै जुजिबोनाय जोंनि दावहारु, जायजों बुङो एनडिएफबि, दा बिथांमोनहा थांनाय बिटिआर सुक्ति 21 27 जानुवारियाव बिटिआर सुक्तिया जालांबाय। गोबां बर'फोरनि जि दफाफोरखौ लानानै, नाथाय बे सुक्ति जादोंब्लाबो जायफोर सागानगिरि जोंहा एनडिएफबि फंबायफोर दङमोन आरो बिथांमोनहा दिनै माखासेया उदाङाव फैबाय, सोरबाबा रायजो सालायनो बिबान मोनबाय। नाथाय जोंहा माखासे जाय एनडिएफबि फाउन्डार रनजन दैमारिजों लोगोसे माखासे केडारफोर दासिमबो जोबथेसालियावनो खोमसि दरसि थानांदों। दा बिथांमोनहा जाहाथे उदां अख्राङाव फैनो मोनो आरो बिसोरनि जिउ सोलेरा जाहाथे गाहामै थायो, आनान गसाया आशीर्बाद होयो। बा बिनि थाखायनो जों दिनै इसोरनाव आरो देव देबिफोरनाव जोङो सोमोन्दो लानानै दिनै फुजिनो फैदों। धोरोमनि निति बिथिखौनो लानानै हाजारसोनि थाखाय सासेनि गाबनायाव जाथिया उद्धार जायो, जाथिया उदां मोनो, बेखौनो जोङो नोजोर बोनानै दिनै बे फुजाखौनो फैदों। दिनै फुंनिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै गोदोनि जारिमिनाव गालांनाय रानि गाथोन, गोदोनि ब्रिटिशनि दिनाव रानिया बेयाव फैनानै आगान होफैजेनदों होननानै जों मिथिगौ, आबै आबौनि खिन्थालांनाय।
बेखायनो गोदोनि राजा रानिनि माबाफोर दायरिन बा सावसाफोनफ्राव नांनानै हयथ' थानो हागौ मोदाय दावदायफोरनि देब देबिफोरनि माबाफोर दायरिनफ्राव थानो हागौ दा बेफोरनिफ्राय जों दानफोर हरफोर बा जों परित्रान मोननाय जाथिया दिनै बे रानि गाथोनाव जों आगमन खालामफैदों फुजा होफैदों जाथि उद्धारनि थाखाय जाहाथे दिनैनि बे फुजिनायजों जोंनि जि साननाय हनाय जाफुङो बेखौनो जों दिनै गाबदों आरो दहायनो बुंलांखादों जोंनि जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिनि गायसनगिरि मानगोनां रनजन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां केदारफोर दिनैसिमबो जोबथेसालियाव दं बिसोरखौ जाहाथे सरकारा आयेननि गेजेरजों जाहाथे उदां खालामनानै होयो आरो दानि बिटिआरआव रायजो खुंनाय जोंनि बिटिसिनि सिएम मानगोनां प्रमद बर'नि रायजो सालायनाया जाहाथे जोङो गोख्रोङैनो जाहाथे बे बिटिआरखौ मोजाङै सान्थि आरो गोजोन खौसेजों गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरजों जाहाथे सालायनानै दावगालांनो हायो बेनि थाखायनो जों दिनै गाबनो फैदों दा जोंनि गाबनाया जाहाथे जाफुंसारो इसोरा देब देबि आइ आफाया मोदाय दावदाया जाहाथे बोर आशिर्बादखौ होयो बेखौनो आङो बुंनानै आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों। दिनै जोङो बेवहाय फैनायनि जाहोना जादों माने बियो जोंनि सानखांनानै माबा खालामनो मानसि हिसाबै साननानै जों माबानायल' नङा दा बियो निराखार आइ आफा देब देबिनि बोसोन माखासे लानानै आरो बेल' नङा दाख्लै लोगोसे बिसोरो लखन ब्रत खालामनाय बे लखन ब्रतनि बे फैदों जाहैबाय आरोखि बे देब माबायाव बानियाव दा फैनानै दिनै आरो दाख्लैनि बेलायावबो आरो बे बोसोनखौनो होबावबाय जोंनि बे सोंनाय फिननाय खालामनायाव जोंनि बे रैखाथि मन्दिर जोंनि न'आवनो दा बिदिखौ लानानै बिदि बोसोन होबाय थाबायब्ला जोङो मावनोबा गनो गैया आरो जों गासैबो पक्त पक्तानिखौ मोनजोबनो हायाबाबो जोङो जाखिनि पक्त पक्तानि जों मावग्रा होग्रा होमब्लाबो खिथादोंमोन बयखौबो खावलायदोंमोन दा खावलायनायनि गेजेराव सोरहाबा सोलाबो सोरहाबा सोलाबा जा एसे जोङो पक्त पक्तानि जि नुजाफैनायना जों फुजाखौ होफैबाय होयै होयै जोंहा दिनै जोबथा नैबे गुरु दांमाल फुजा सफैबाय दा जोङो बे फुजाखौ होनो गोनाङा जाहैबाय जोङो जिहेतु जोंहा बर' हारिनि गेजेराव जोङो हारिनि जाथिनि जोंहा अलखदाव गोलैनानै दङ नुनायाव जोंहा बिटिआर रायजो गोदान दानानै जेने सक्ति जादोंमोनब्लाबो जोंहा माखासे उदां जानांगौ होननानै बुंदोंमोन बे सरकाराव दानि सलिथ सरकार जानायाव नाथाय गासिबो जोंहा हाग्रा बंग्रा थाग्रा एनडिएफबि फिसाफोर माने गोदाव सोराव दा माखासेया जोबजानानै दङ दा